एसामिसाव होनोबा मा होनगोन पाकघर बड' पाकघर मा अर्डार हरखो मा अर्डार हरनाया बुंनायखौसो हेल' लोगोफोर वेलकाम टू माय यूट्यूब चैनल SRB क्रिएशन लोगोफोर दिनै बेलेग जायगायाव थांगोन गोथि जादों जयन्त हेमेल सोमदोना दुगैना फैयाखैलै दिनै बेनिफ्राय दिनै माने मोनसे स्पेसियेल माने थांफेराखै बे जायगायाव दा लोगोफोर नोंथांमोना दा भिडिअखौ नायबाय था जायगाखौबो खोन्थाथ'वा दा दसे उनाव नुगोन बेनिफ्राय बे भिडिअखौ नोंथांमोना नुगोन 15 आगष्टनि सानसे सिगाङाव खेबदो ओमफ्राय फैसा फैदोंना फैयाखै दा हमना मोनाखै नायबासो मिथिसिगोन मास्क दं आरो मास्क नै मास्कखौ गानबा खुगाया माने थाङा हां लानो हाया जायो लोगोफोर नायबाय था डाइरेक्ट गारियाव लोगो मोनसै ओइनो इयाव थाबा आलदा बाइक पेक खोलिनानै माबासो खालामो लोगोफोर गारिया बेयाव दं Watching it end again and again. I feel it in waves you follow me, drifting to places I should leave. So close to the edge of something so perfect. We were too scared to take the leap. I'm missing the way we used to be. Let me go. Destination is on the left. Okay, thank you. आसिन नांगोन मा माबाथाय लोगोफोर सफैबाय जेराव फैनो सानदोंमोन बेनिफ्राय दानिया थ'दो नायनोसै बै जाहैबाय जयन्त बहा फैदो रङिया ओमफ्राय नों बुंदों मायाव बड' किटचेन ओमफ्राय एसामिसाव होनोबा मा होनगोन पाकघर बड' पाकघर हाबेनोसै लासिनो दिके खुलिगोन लोगोफोर नोंथांमोना नै आर'नाइनि मोनसे भिडिअ दं बेखौ आपल'ड होथ'वाखै बेखौबो आपल'ड होगोन थाबैनो बेनो जाहैबाय बर' किटचेन मामा जाहैनो मेनु नायगासिनो सोमदोना दा बर' पाकघर माबा WW सोलिगासिनो सोलिगासिनो मा अर्डार हरखो मा अर्डार हरनाया बुंनायखौसो मोजाङै अर्डार हरनाया जाहैबाय फ्राइड राइस बेनिफ्राय मामोन पर्कनि चिलि पर्क ना मामोन चिलि पर्क खोमा बिराद रुगोनलै बुस्थुआ सान्दुं गोसाथार फैसा मोजां खोनायाखै खोमा लोगोफोर दा फैखांनायनि उनाव नायदो फार्स्ट टाइम हाबदो बेयाव
बेनिफ्राय पुरा इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेसियेल एखेबारे एकदम टेस्ट खालामनो होननानै फैदों दा नायनोसै लोगोफोर नायबाय था मोनफैखांबा स्टार्ट खालामनोसै भिडिअखौ थ' लोगोफोर बे जाहैबाय मामोन भेज फ्राइड राइस बेनिफ्राय बेयो पर्क चिल्ली कारि ना मा होनदों बेनिफ्राय बेनि सायाव मोनसे कल्ड ड्रिंक्स लादों जितु टाइम लेप्स होनदों बेजों खेबगासिनो बेथिं जादों जयन्तजो हेमेल बेनिफ्राय आं बेयाव बेनिफ्राय बेखौ दा जासिगोन दसे थानानै जानोसैयानो Try to forget all that we had. I'm rolling like water in the sea. The memories crashing into me. So close to the edge of something. थ' लोगोफोर जाखांबाय बड' किटचेन बेनिफ्राय गरमा ओरैबायदि गरम बुंनो हाला माने बेट्रिल' लावलाय प्लेखौ फार्स्ट टाइम जाहोदोंमोन सानोना आदिया फार्स्ट टाइमसो जाहोदों नामा उपाय गैया इन्डियान फ्लेग दुखु मोनदों थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेयावनो फैदोंमोन बेनिफ्राय दा रिटार्न जाफिनसै डाइरेक्टलि रिटार्न बेनिफ्राय बे फ्लेगखौ मोनसे गारियाव लगायदो बेनिफ्राय मोनसेखौ ओरैनो जास्ट लादो Best days pass us by. Most long for a place that they never find. I'm afraid I wake up when I die, and it is too late to climb any mountain. Time is of the essence, the blood running through our core. It's best to not feel sorry when it's over. I will be the greatest that you've ever seen before, and I'll stay eternal. थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ जाहैबाय बेखिनियानो भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला मा खालामनांगौ दोनथ' लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब हेमेल मा खालामनांगौ लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब थ' लोगोफोर बेखिनियानो दिनैनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला बेखिनिखौनो खालामदो लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन थेंक इउ बाय बाय थेंक्स फर वाचिं